खुलुमबाय रायजो नोंथांमोननि गेजेराव आं मोनसे फोरमायनो नागिरदों क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय कुसुगाव बे कुसुगाव पुलिस स्टेशननि सिङाव मोनसे कुसुगाव इउएन एकाडेमि दङ बे कुसुगाव इउएन एकाडेमियाव दिनै ओएचएस माने फाइनाल इयारनि एबा दिनै रिजाल्ट ओंखारबाय आरो बेवहाय बे कुसुगाव इउएन एकाडेमिनिफ्राय 48 सा बिजाथिया बेवहाय आनजादखौ लिरदोंमोन आरो बेवहाय गासै 43 साया फार्स्ट डिभिजन पास जाबाय ओमफ्राय साब्रैया सेकेन्ड डिभिजन जाबाय आरो सासे थार्ड डिभिजन जाबाय माने 100% पास जादों बेवहाय ओमफ्राय स्टार मार्कआ सानै मोननाय जादों गतिके आरो बे इउएन एकाडेमियावहाय दिनै एडमिशन एबा मुं थिसननाय ओएचएस पास जानायनि थाखाय मुं थिसननाय सोलिगासिनो दङ स' गतिके नोंथांमोना जुदि बे कुसुगाव इउएन एकाडेमियावहाय मेट्रिक पास जानायनि उनाव जुदि ओएचएस पास इयार जुदि नोंथांमोना एडमिशन लानो लुगैदोंब्ला एबा गोसो जादोंबा थाबैनो नोंथांमोना अफिसाव माने सुलु लादो एबा आं कन्टेक्ट नाम्बारखौ होगोन बे कन्टेक्ट नाम्बाराव नोंथांमोना सुलु लाबानो जाबाय मानोना दिनै एडमिशना सोलिगासिनो दङ मानोना जाय फरायसालिनिफ्राय दिनै मोजां फरायसाफोर दिनै ओंखारबाय थादों जायनि फलाव बिथांमोननि गेजेरावहाय 48 सा दिनै ओएचएस फाइनालावहाय माने 48 साया होदोंमोन आनजाद आरो बेवहायनो सा 43 आ दिनै फार्स्ट डिभिजन पास जाबाय ओमफ्राय साब्रैया सेकेन्ड डिभिजन जादों आरो सासे थार्ड डिभिजन जादों रावबो फेल गैया 100% 7% पास जादों दा नोंथांमोना खोनागोन बबेबा कलेजफ्राव माने फेल लानानै एथ' जादों फार्स्ट डिभिसना एथ'ल' सेकेन्ड डिभिसना एसेल' बिदि नोंथांमोना खोनागोन खिन्थु बे कुसुगाव इउएन एकाडेमियावहाय मोजां दिनै 100% पास जादों आरो फार्स्ट डिभिसन पार्सेन्टेजआबो हाई सेकेन्ड डिभिसन पार्सेन्टेजआबो हाई आरो माने थार्ड डिभिसना एकदमबारे ल' आरोखि स' गतिके नोंथांमोना कुसुगाव इउएन एकाडेमियाव नोंथांमोना जुदि मेट्रिक पास जानायनि उनावहाय जुदि नोंथांमोना हायार सेकेन्डारिखौ फरायनो लुगैदोंब्ला आर्ट्स स्ट्रिमाव अनलि आर्ट्सल' साइन्स गैया नोंथांमोना आं कन्टेक्ट नाम्बार होनायाव नोंथांमोना सुलु लाबानो जाबाय थेंक इउ